मोनसे बारलांनाय समनि बाथ्रा सनाजुलि मुंनि दाबसे समायना हायेन दंमोन। हायेननि सोरगिदिं बिफां लाइफां, दैमा दैसा, दाउमा दाउसा बायदि बायदि गाबनि बिबार बिलाइफोरजों बुंफबनायमोन। बेनि अनगायैबो गोजानाव हाजो हाला, दै बाज्रुम बायदि नुथायफोरजों बे हायेना उसिफावनायमोन। जेन बेयो मोगथां नङा, सिमांनिसो मोनसे थावनिमोन। बे हायेनाव दैमुस्रि मुंनि सासे समायना मोदै सिख्ला थायोमोन। बेहा सोलेराव रुफा महरनि जोंथि माथि जादु गोनां गांफोर दंमोन। बेयो खर'आव मुकुट आरो सोलेराव गुफुर सि जोम गाननायमोन। बियो हायेननि सोरगिदिं अरनबारि सेर सेर, दैमा दैसा सा सा, बिफां लाइफांनि गेजेर गेजेर सुदेम बाराव रंजानायजों जेब्लायबो बिरथिंबायोमोन, रंजाबायोमोन। सानसेखालिनि बाथ्रा। दैमुस्रिया खोलो खोलो सुदेम बाराव रंजानायजों बिफां सा सा, दैमा सेर सेर बिरथिंबायगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबनो गोबारै बार बारबोयो आरो दैमुस्रिया बिरनायाव गावनि समानथिखौ सामलायनो हायै जायो आरो बिनि रुफाथि गाबनि गांफोरा सोलेरनिफ्राय गोबार बारजों बहाबा बुखारनानै लांजायो। लोगो लोगो बियो हायाव जलदब गोग्लैयो। दसे हायाव जिरायनानै गाबै गाबै बियो सायाव बिरफिननो नाजायो। नाथाय नाजासेयावबो गां गैयै जानानै बियो बिरखांनो हाया जायो आरो दुखुजों गोसो बायग्लियो। आय' हाबाब, आं दा माबोरै बिरनो हाबावनो, माबोरै गोजान थावनि हान्थिनो हाबावनो। हे इसोर, आं मा दायनि साजा मोनखो? आंनि गांफोरखौ आं दा बहा नागिरनानै मोनफिनबावनो? आं माखौ लानानै रंजाबावनो? गाबै गाबै बियो लासैनो मोदै हुगार हुगार अरन गेजेराव गिलुं गिलुं गावनि बुखारनानै लांजानाय गांफोरखौ नागिरनो आगान सुरो। बे समावनो बियो मासे फेसाखौ लोगो मोनो, जाय जोबोद नोरोम आरो अनसुला आखुनिमोन। मा जाखो जारौ? बे अरन गेजेराव हामा सुरहाब सुरहाब नों मा नागिरदों? नोंहा मानि दिखार मोनदों? आं जाबाय दैमुस्रि। आं सनाजुलि हादाबनि सासे मोदाय सिखोला। आंनि आइ आफामोना गोजानाव मोनसे थांखि होसोनानै आगान सुरलांदों। आं हारसिं रंजानानै दैसा सेर सेर बिरथिंबायदोंमोन। बे समावनो गोब्राब बारा आंनि सोलेरनि गांखौ बहाबा बुखारनानै लांबाय। आं बेखौनो नागिरदों। दैमुस्रिया फेसानो गासै दुखु दाहाखौ फोरमायो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। अब्लाबो नों मिजिंखौ दानागार, गोसोखौ दा बायफ्लेहो। नोंनि गोथार आखु आरो मिजिंआनो नोंखौ जादुनि गांसिम लानानै थांगोन। नों जिंगा दासो। जागोन आदा। दैमुस्रिया सिगां फारसे हान्थिलांफिनो, गोथां मिजिं गोरबोआव लानानै। अरन गेजेरनि लामाजों हान्थिलांबाय थानायावनो बियो मासे जोखोम जानाय सेसाखौ लोगो मोनबावो। आइदै, आइदै। जायनि खर'आ गोब्राब जोखोम जानायमोन। दैमुस्रिया सेसानि खाथियाव थांनानै अरनबारिनि हाग्रा बंग्राखौ खानानै सेसानि जोखोम जानाय जायगायाव फोननानै होयो।
आरो बेखौ गावनि न'आव दोनलाङो। बेनि थाखाय सेसाया बिखौ गोरबोजों साबायखर बावो। बेनि अनगायैबो मासे लामा आन्दायनाय दाउ, लोगो गोमाजानाय मै आरो सांग्रेमाफोरखौ खोमसि दन्दराव सोरां होनो बियो फोरोंलाङो। बिब्दिनो लामायाव लोगो मोननाय गासैबो दुखुथियाफोरखौ दैमुस्रिया मदद खालामलाङो आरो बिब्दिनो बियो गोसोखौ रेजें मोनलाङो। अब्लाबो बियो बिरनो हायाखैमोन आरो गावनि गांफोरखौ मोनफिननायनि आसायाव सिगां फारसे बियो थाबायलांबाय थादोंमोन। बिब्दिनो थाङै थाङै जोबथारनायाव बियो आग्रां दैसानि सेराव मोनहैयो। बेयाव सासे समायना मोदायजोआ मिनिस्लुनानै दैमुस्रिनि सिगाङाव नुजाथिफैयो। बेखौ नुनानै दैमुस्रिया गोमोहाबो आरो बबि बायदि सिरियै जायो। दैमुस्रि, नों बे गांफोरखौ नों नागिरनानै मोनफिनबाय ना? ओहो राजखुंग्रि, आं हाजासे नागिरब्लाबो आंनि गांफोरखौ मोनफिननो हायासै। नों जिंगा दासो दैमुस्रि, नोंनि गांफोरा थारै गोमायाखै। बेफोर नोंनि सोरगिदिंनो गोमोरनानै नोंजों लोगोसे दङ। बे गांफोरा नोंनि गोरबो सिंनि अननायनिफ्रायसो सोमजिनाय। नोंनि अनफावरि गोसोआनो नोंनि गांफोरखौ मोनफिननायाव नोंखौ हेफाजाब होगोन। बेयो नोंनि बिखानि अननायखौ सुनायनि मोनसे आनजादसोमोन आरो नों आनजादाव उथ्रिसार जाबाय। दैमुस्रिया बाथ्राखौ मिथिनानै गोमोहाबो आरो सुखुनि मोदै बिनि मेगन थाइनायाव बोहैयो। खुसिजों रंजायो। दसे उनाव मोदायजोआ दैमुस्रिनि सोरगिदिं बिरबायनानै गिदिङो। लोगो लोगोनो दैमुस्रिनि सोलेरनि गोमानाय गांफोरा बिनि सोलेराव नुजाथिफैयो। दैमुस्रिनि गोसोआ खुसिजों रंजाखाङो आरो मोदायजोखौ साबायखर बावो। मोदायजोआबो खुसि जानानै स्रोब गोमोरलाङो। ओहै ओहै, आं आंनि गांखौ मोनफिनबाय। आं जोबोद खुसि, आं जोबोद खुसि। ओहै। बियो सा सा बिरथिंबायो आरो बुजिनो हायोदि गुबुनखौ अननाय आरो हेफाजाब होनायनि गेजेरजोंसो जों जोंनि सिङाव थाखुमानानै थानाय जादुखौ हमदां हायो।